Đó, đưa dầu nước cơm. Anh không nói là cái này được để làm anh là cũng lòng của bạn đây nó bao nhiêu rồi 12 này nó mùi ăn một chút nào nữa ăn một chút nào nữa sẽ rất là ăn một chút không hơi lắm đó rồi đấy isi lo kan Kisan Kumar rate Kisan Kumar थैंक यू मेरे एलविस बनाने के लिए मंटो हाय लाइक करो प्लीज लाइक करो Ramakanto राम बोलाना राम रमाकांतो किशन कुमार कहाँ से हो मैम बोला जी मैं बंगाईगांव से हूँ लाइक करो प्लीज मेरे एलबीएस में आने के लिए थैंक यू वेरी मच रमाकांतो हेमंत ओके हेलो मैम नमस्ते बोला ना हेलो नमस्ते सानो गुड मॉर्निंग दीदी बोला गुड मॉर्निंग भाईटी हेलो फ्रेंड्स प्लीज लाइक करो चैनल में नहीं आते ज्वाइन हो जाओ किसान आप बक्सा सब बोल रहे हो आप भाषा सब बोल लेते हो बोला
सब भाषा बोल लेते हो हाँ once nih coba hi good morning you are from bola good morning from Bongaigaon porque nih dia bola hi kisan nih bola good porque nih bola में आप ठीक है बोला अच्छा आप ठीक है तो you are from which place which place from Bongaigaon Assam porque nih dia bola good morning ma'am bola ना good morning porque nih bola ना सेहरा दिखाओ बोला ना ये देखा क्या पवन ने क्या बोला ओके बोला रेंसो ने क्या बोला बोले बासु बोले बासु बोलने में क्या बस सेहरा दिखाइए तो पिराम thank you मेरे आंनि बिस्नाबो नंदा गायनो एमबि गैयाबाल' एलबि होयो ना आरोना आच्छा नोंनि एलबियालाय मानो माबाया एमबिया मानो जोबबाय थायो कबिराम आं एलबि होबालाय मानो जोबो आं ओरैनो टाइम पास होदोंमोन आरोना फरके मा होनखो कबिराम मा होनखो दे होनदों आरो ने ओमफ्राय ब्यूटीफुल है और के ने क्या बोला आप ब्यूटीफुल है खूबसूरत है बोला थैंक यू और के तो फिर हम पे दे अंदर ना बजा पावन नामा होनदों you are from Assam I am from Patnakot अच्छा बेखौ बिरामा होनदों बिमा नोंलाय खानायजों जागोन बिमा नोंलायनि खानैजों नांलायनि सानैजों होनदों आरोना अ नंगौ नामा ओमफ्राय किसाननि गेब्ला you are looking very good you also speak time language correct in Hindi speak time language correct in Hindi और तो फिर हमने क्या बोला तो फिर हम जोबदोंलै बिमा होनदों आरोना जोबदों बिमा होनबाय बै मा होनखोबाल मा गुबुन बेलाय जोबदोंलै बिमा दादाहाय मा खावनानै जोबखो ओमफ्राय जोंहा जोमावा नै मा जोमाव ओमफ्राय
जुनडेल जुनडेल ना ओमफ्राय हेल' होनदोंना हेल' लाइट होआखै खोमालै लाइटनि दियाना लाइट करो प्लिज ओमफ्राय जोंहा फाव मानसिया मा होनदोंमोन पाटना पटना कोट पंजाब अच्छा पंजाब से हो ना ओमफ्राय जों माबा मानखो जों लोरलाय हे भगवान आं माबा जादो ओमफ्राय जों माबा लाइट होगासिनो खोमा मानसियानो जों माबा लाइट फाइभ होनबाय आरो थेंक इउ जों मावलाय होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा टपिकआ मा होनखो जा खा जा खा फाग्लि खा फाग्लियासिन है फाला बेखौनो नांलायनो लोगो लादो हायोलाय ओमफ्राय जोंहा मा होनखो बिमा होनदो आरोना ओमफ्राय सोना हरदो होनदो आरो आं सोनानै हरबाथाय नों दा बेलेगनावसो थांगोन ना खारलांगोनसो नोङो आं सोनानै हरबा ओमफ्राय जोंहा जे माबा आयु मा बुस्थु जाखो बेलाय बिदि होबाल'लाय मिनि लेट्रिंसो जाबाय नामा बेलाय नों लेट्रिङाव दंबा लेट्रिंनि महर ना मा जाखो बेलाय ओमफ्राय जोंहा टपिकआ मा होनदो थांना मबाइला बिबाजैफोरनि मा सना आरो है नोंनियालाय मालै बेलाय ओमफ्राय जोंहा पड़किया मा होनखो प्लीज दीदी आप मुझसे एक लड़की बता दीजिए बोला अच्छा लड़की नहीं मिला अभी भी लड़की से किसको बताऊं मैं लड़की तो नहीं है ढूंढना पड़ेगा ढूंढने से मिल जाएगा ना लड़की ओमफ्राय जोंहा टपिकआ मा मोनखो जोमाव सानजिनि नायग्रानो ओमफ्राय जोमावा खिथोनो दै नानलाय ओमफ्राय जोंहा टपिकआ मा होनखो नोंल' जासुलि होनदों आरोना दासो जादोंमोन नै आङो ओमफ्राय आंखौ होनदोंमोन आरोना जों माबा जि लाव से भगवान लेथ्रा बेथ्रानो मुलि जानानै नोङो मुलि जोमाव उदैया मोजां नङा दां नाना ओमफ्राय जोंहा टपिकआ मा होनखो जारलालै फरायनाया बिनियाबो माबा आदसा हरावबा थांसांफा होनदों आरोना ओमफ्राय गोसोमथार खियाबो आंनि माबाखौ सोरबा जाहोजोब्बाय जाहोजोबदो फिथाखौ मोनजायासैनो आङो अबाव थांजोबखो सोर जाहैजोबखो आं मोनजायासै सोआखैनो दे आङो खनसेल' ससेल' सोदो
Kopi dan baru, nama aja mah. Oka haba, siro, iman ciri, main di thale, bagi mereka cek, kalau ini sudah, betul ni ada. Yang mana mah, aku tu kimna ni honna ya, nama aku kira aku tu kimna ni honna nai yang gua bagi. Chà, cô đọc cái vị trí thầy rồi. Này nó không được thì nó nguyên nó sẽ đẹp. Các bạn sẽ Sekarang rumah ini betul sadar. Teraba Bima Kacina Nasional mendukung man sele bala bayi nak masih bela oh dan jam di bala lah itu mah dia bảo ha dia bảo phải ha ngemal dengan le gerice kopi dah bagus aja sebentar
खाथिसो खोमा ओंखायनो थगायदों। थांबासो मोनो होनदों 500 मिटार थांबासो मोनो। खाथिसो दां। लायाखै होनदों बिजासा आइसानु बेखौ खोबनानै दोननानै माबायदि खालामनो देब्रा लायाखै होनदों खनसेल' हरनाय होनदों 39नि बियाबा मा आं रोङाना बिखौ Monthly em thì lấy ba là nó Junior vườn khăn nó cả bao lại Nam bạn có người làm ra gì na yang ini number kau lana dah, saya yang maya screenshot kalau tu nama. Khara di, Kipri, darasa. Angkit, hello, hello Angkit. Baik program mana? Kan MB loser is a buy darah. MB gini nang kemaga wa, amprai yo zupri baik. Ini macam darahnya kok kayak ini Mua nhiều lên màn tiếp tôi đầm này những lại kênh gym nên thằng không mà bà lại bài mẹ đây nè xưa đâu đi cái bay là vậy nào mà năm ba đàn nó cứ một thằng thứ ba
सन्त नार्जारि आरोना मा एमबि हरनि आब' होनदों आरोना हा एमबि हरनि आब' ओमफ्राय सन्त नार्जारि एमबि हररा होनबाय आरो मा एमबिलै दिनैलाय ओमफ्राय आदसा आंथ' सफैनो हादों आरो जानाया हाय होनदों हाय लाइक होदोब्रा माथो लाइकबो होथाराखै गावसालाय अंकिताबो थांबाय खोमा ओंखायनोथ' नै इदियावसो जायो सन्टमोनजों मा खालामदों हालमदोंलै मा हालमदों माने लेमदोंलै होनदों मा लेमदोंलै जों मा खालामदों होनदों आरोना माबा साहा लोंदोंमोन आरोना फिथाजों दिनै फिथा जादोंमोन ओमफ्राय जोंहा मुसाय हाय बिउटिफुल बोला हाय मुसाय मेरे बिस्मान के लिए थैंक यू वेरी मच हमरे जा अनंत अमन को लाइक करो मुसाई लाइक नहीं किया तो लाइक करो हमरे जा अनंत अमन को संनाय खावनाय भिडिअ लाबो आब' होनदों आरोना लाबो जागोन दे ओमफ्राय जा मुसायबा माने भेरि किउट होनदों आरोना थेंक इउ मुसाय लाइक करो र' खालाम आदसा नोंगौ आंनि लिसनो फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मा सानफ्रोमबो जानला मानला कमेन्ट हरोना होनबाय नोंगौ आं होआखै मोसाबा लाइक दानबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय Very so beautiful Musai very so beautiful thank you Musai मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरो जाथ'वाखैनो संनोसो नागिरदों आरोना जोगोनार हानानै लाखाबाय आरो रेडिनो Umid, hello Umid, dear Warma, hello. मेरे विश्व में आने के लिए थैंक यू वेरी मच Umid ni kira mereka Haham da song Umid kali ke Haham da song
Like karo please like ni dia ke Omid. अगर आशा है तो बोलो कहम नो अच्छा अगर अच्छा है तो बोलो कहम नो kaham means अच्छा or अच्छा kaham means अच्छा kaham में मोई दा सका मेरा मोई दा सका ये क्या है उम्मीद आजों खाना क्या खाना खाया क्या अच्छा ये ऐसा होता है क्या खाना नहीं खाया अभी भी उम्मीद bersiulan mereka Omid ini क्या बोला imo Topira maman ga konsilo bazai ditolak deh numberannya Omid menguringin mau nang lain ini number berapa बोडो में बोलो खाना नहीं खाया अच्छा ओंखाम जाथ'वाखै उमिद खाना नहीं खाया का मतलब है जाथ'वाखै Beraya lai sedemut dekat beraya lai ini dah enggak oh enggak oh पुकारो आप ये दीदी उम्मीद नहीं क्या लेगा तुमको क्या पुकारो आप यहाँ दीदी अपी यहाँ दीदी बोला हाँ kira mama salah kita lagi boleh
Kan zamannya. Langsung deh nama. Langsung deh saya. Saudara suami itu. Kalau salah dengan kan baik. Nah, lah dia ni mau yang bên này có art bộ tô có क्या बोलता है art माने उम्मीद जा जगदीश नुजाफैदों आरोना हाय जगदीश थेंक इउ आंनि लिसना फैनायनि थाखाय फाग्लासोलै उम्मीदा Ibu tuh nggak? ummida opini means ubah api means ya lekare umi dah jogodi saman tumara ikai ten thaulane tumara তোমাৰ বিয়া হৈছে নাকি হৈছে মোৰ বিয়া হৈছে थुपिरामान के नोंबो नायबावनो बा होनदों आरोना नंगौ नामा aku tuh lihatnya nanti lihat kata nama macam deh nanti leh kapi अच्छा kapi बुरा है neng ma मैगं oh my god boros nama neng ma मैगं थाइगं बानायो neng ma मैगं थाइगं बानायो मैगं थाइगं सायदों दिंखिया सायदोंमोन ओमफ्राय नै जोगोनार पामकिन जोगोनार आरो अमिना नों मा सरि जगदीशा मान गया तुम्हारा बहुत फल लागे लाना बोलना थैंक यू होनखादों थफिराबा मा होनखादों होनबाय आरो होननानैसो होनखाथारगोन ना माखो मानसियानो नायमारसै आंहा होनबाय उमिदा होनदों आरोना
Ini teman ya, angkau angkai hot, angkai hot. Mana ini kau di orang mana mah? Nunggu lain-lainnya disebut mendengar. Nunggu lain-lainnya disebut gezenai mendengar. Nunggu na. Nah,